तो दाबो माने नै डक्टरानो फैयाखै आरो ना जों सफैबायमोन 9:40 जाबाय आरो नै जोङो सिभिलाव उदालगुरि सिभिलाव दंफैयो टाइमा जाबाय 8 8टानिफ्राय 3टासिम लोगो मोननायनि आरो ना खिन्थु टाइमखौ फल' खालामाखै बिथांमोना थ' माने जोङो नेगासिनो दं आरो ना एसे प्रब्लेम जादों आङो देखायनो फैदों आरो नै बेवहाय तो रायजोफोर माने आङो ब्लगखौनो लाबोनो हायाखै आरो ना बुहुत बेस्थ' आङो आरो बेस्थ' जानायनि जाहोनखौ आङो माने नोंथांमोना आङो साननैसोनि उनाव देखायगोन आरो ना आङो मानि थाखाय बेस्थ' थ' नोंथांमोना गाज्रि दामोन माने नोंथांमोनाथ' गाज्रि मोनखानाय नङा आरो ना आं भिडिअ लाबोबाबो खिन्थु आङो गावखौनो मोजां लादों आङो गाज्रि दामोन माने दायो डक्टरनियाव फैदों जोङो नायलांबाय था मानि थाखाय फैदों पानी नहीं बनी हाँ नै रायजोफोरा आङो खिथिखांबाय ओमफ्राय मा हिमग्ल'बिनखौसो टेस्ट खालामनो होदों आरो खिन्थु नै दाबोनो खुलियाखै 9टानिफ्राय होननानै दाबो हाया आरो बिसोरो बेमारिफोरा थै गलायलांगोन बेबायसा बाला तो रायजोफोर माने आंहा सिटुएसना एसे गाज्रि जानायखाय आङो माने भिडिअ खालामबोआसै आरो ना बेनोसै आंनि रिपर्टआ मा हिमग्ल'बिना खम दङ एसे ओमफ्राय दावाइफोरखौ लानानै माने फैबाय आरो ना आङो एबारनिफ्राय माने नोंथांमोनजों बेबायदिनो भिडिअफोरखौ आङो लाबोबाय थासिगोन कारन आङो माने मोनसे फरायनो थांगासिनो आरो ना फरायबाय थादों बेनिखायनो आङो माने भिडिअफोरखौनो लानायानो जाला आरो थारमाने बहुत बेस्थ' जाबाय नालाय आगोलनि बायदि ओरैनो फ्रि थानाय जाला माने फ्रि थाबालाथ' बनायो ओरैनो थाबालाथ' बनायो खिन्थु फ्रि थानाय जायैखायनो आङो माने बनायनायानो जायाखै आरो ना भिडिअफोरखौनो थ' नोंथांमोना गाज्रि मोननाङा आरो नेक्स्ट टाइमनिफ्राय माने आङो बेबायदिनो भिडिअफोरखौ लाना फैबाय थासिगोन आंहा देहायाबो एसे माने उहुकमोन आरो ना मोजां नङिखाय आङो माने भिडिअफोरखौ आङो लानानै फैबाय थानो हायाखै आरो गरमाबो ओरैबायदि गरम आरो दासान्दि बुहुत बेस्थ' माने बागानाव थांनाय कलेजाव थांनाय बेबायदि गोबां बेबायदि बुहुत खामानि आरो ना नोंथांमोननि सिगाङाव आं बुंस'नो हायै खामानि थ' आङो थांनानै फैबाय उदालगुरियाव लोगोसे आंनि हासबेन्डजों आंजों थांनानै फैबाय आरो ना थ' दायो हासबेन्डआबो गैला आंखौ न'आव दोननानै थांफिनबाय थ' आङो दायो हारसिंसै आरो ना दायो आङो एसे माने खामानि मावनानै लालायनोसै आरो आङो दुखानबो होबाय नालायथो थ' दुखानावबो आङो थांनांगौ जायो बेबायदिनो बेस्थ' आरो बुहुत बेस्थ' आङो माने भिडिअ लानो सानब्लाबो आङो लानो हाया थ' बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम निमाहा बिनाय थाबाय खिन्थु एबारनिफ्राय आङो कन्टिनिउ खालामसिगोन भिडिअफोरखौ आङो लाबोबाय थानो आङो बुहुत ट्राइ खालामसिगोन आरो ना बुहुत बेस्थ'तानि गेजेरावब्लाबो नोंथांमोननो देखायलांनो आङो नाजासिगोन खिन्थु नोंथांमोना आंखौ नायनो बानांला आरो ना एबारनिफ्राय नायनो गोसो होदो थ' थेंक इउ स' माच आंनि दिनैनि ससे माने गोबावनि उनाव लाबोनाय भिडिअखौ नायनायनि थाखाय स' बाय बाय गाइस